अरुणाचल थांनो नागिरदों नै रेडि जाबाय नै रङिया मोनफैबाय नै दा दसे रेस्ट लाबाय ILC entry खालामदों नै मिगि संजानो नागिरबाय एन्ट्रि खालामखांनानै नैबाव मिगि संजानोसै हेलौ खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय जों दा जेराव दंफैयो जों दा अरुणाचलाव टावाङाव थांनो नागिरदों टावांनिफ्राय बुमलायाव थांनो मोनगोन बाइकजों नै रेडि जाबाय मैया फैदोंमोन डाइरेक्ट दा थांसै बेयाव थादोंमोन जोङो हमस्टे मोजां थानो लामा सेरावनो थांसै नायलांबाय थादो जिखुनु जा हायो देखायलांनो नाजानोसै आरो ना र' नै जों दा जोमैयाव फैबाय फुवाबारायाव सौहैबाय नै दा लामा देनजार गुसु मोनबाय दानो सेला दंफां गाखोबावाखैसो मोनहैबावनांगौ नैबो फट' खेबदों दसे थाथ'नानै दासो जादों दा लामा नुलाय फुवा सेराथ'आव सौहैबाय जोङो नै बरफजों बरफ बुंफबलायखानाय ओमफ्राय मोनसे भिउ खोन्थानो दे मोनसे भिउ बरिया ओरैबायदि नुखायोना मोनफैबाय नै दै गैया रावनावबो जों सेला खौबो सौहैबाय दसे फट' सट' खेबलायबाय नै दा सान्दुं दुंबावबाय बरिया जाबाय वेदारा बरफ सरफ ओंखारजोबखादोंलै सयथिबो नै बरिया भिउआ बुवा ओइ मोखांनि बिसोरसो ओरै होनानै नारसोदार मोखां जागोन ना जायाखै नाय खेबदो बेखौल' गाखोनो हाया र' दसे इन्जय खालामबाय फट' सट' लाबाय बेयाव सिनारिखौ मोजां नुनायखाय Hei sigaवसो बे नङानोलै बै सिंसेनो रायलायगासिनो जोंना सासे बरफआव जिरनानै खर'आ गरम जादोंनो थान्दायाव थानानै रायलायगासिनो सासे नै सान्दुं दुंबाय
आगर एरनाय बायदि नुलायदोंलै बै थिंसायाव बरफ थानायखौ जोंना थाथ'नायानो जोबनो थाङा नै थाथ'लायबाय नै बैयाव सानै फट' खेबलायबाय हनै कामान्ड'फोर बरफ बारियाव थाग्रा जों गोदो पाबजियावसो गावलायोमोनलै बेबायदि जायगायाव बिजिएमआइ पाबजि एखे ना मा होनो नै ओरै गैया दसे रेस्ट लालायबाय फट' खेबलायबाय The next day. फुंनि ब्रेकफास्ट मेगि सारायसे संखादोंमोन आजोन गाहाम नालाय बुमला थांनो फैदोंमोन बिराद बरफ गोलैदोंनो नै थाथ'जोबबाय गोजौसिम ओंखारजोबबायमोन गानो रेडि जानानै सुथासा बोलो अब नमस्कार दोस्तों, मैं यहाँ का लोकल, मेरा शुभ नाम है फुनसोक। अभी हम लोग आसाम का दोस्त लोग आया बाइक में। तो फिलहाल आपका टाउन का रोड बमला रोड स्पेशली बने क्योंकि आपका बहुत हैवी स्नोफॉल गिरा काफ़ी दिनों से, तो इसीलिए आपको जितना भी आपका बाइकर्स लोग का डिवीजन है कि आप लोग मत आइए। देखिए अभी दोस्त लोग आगे वापस रिटर्न जाने वाला है। बहुत ज़्यादा स्नो है ना? बहुत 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 ज़्यादा। ठीक है, तो आप लोग कल आने से भी हो जाना था, तो अभी आपका कल रात से बहुत हैवी गिरा, तो इसलिए आपको बाइकर्स हो जाना बहुत मुश्किल है। इवन हम लोग चार चक्का भी अभी चेंज बांध के अलाउ कर रहे, नहीं तो नहीं कर रहे। तो आप सभी लोगों का निवेदन है कि आप लोग मत आओ अभी, मौसम क्लियर होने के बाद। 27 मार्च ना? हाँ कितना 27 मार्च 28 28 है क्या? 28 है खामानि होआबा मेलालै नै थांनो मोनासै माथो टाउन मोनायाव बेरायदों एसे माबायदि बाजार नायलाबायदों नै मोजां जागोनलै बियो दखानफ्रानो थाब बन्द जाथारो माथो वान वेल'लै लामाया एसे बेरायनो फैदों फ्रि फ्रि अखा हागासिनो खुवा खुजोब्बाय सेस जानो मोजां मोनलै बियो मा लिंगिया टाउनाव बेरायगासिनो जों दा थाब बन्द जाथारो दखानफ्रा खुवा खुबायलै आर्मी स्ट'र The next day. गुड मर्निं गाइस मैयाहाय थांनो मोनाखैमोन माबायाव बुमला पासआव माजुरि लेकआव ओमफ्राय दिनै एकदम अखा हायाखै आरो मोनायाव दिनै बरिया क्लियार जादों नै फुरा अखा गैयामोनलाय थांनो मोननो हासिगौ फुरा बरिया जाबाय दा मोखां सुवाखै दुगैयाखै एसे आं आराम फ्रेस खालामसै ओंखारसै थाबनो फट'फट फैनो नायथारखानोसै नोंथांमोना नुलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय जों थानाय रुमा नै फुरा जाबाय ओंखारदो र' नै फुरा रुमा लेथ्रा जोब्बाय रावबो ओंखाराखै साथामानो बेयाव उन्दुदों रुमा मोजाङालाय वाइफाइ दंखायो नै हमस्टेआव
बरियामोन जिखुनु र' ओंखारग्रोनोसै थाथ'दो नायलांबाय थादो लासैनो देखायलांबाय थागोन गुड मर्निं टाउन मर्निंनि बुमला पासनि डेट बारायहैनाय खालामनो नागिरदों मैया थांनो मोनासै नालाय थांथारगोन आरो डेट एक्सटेनसन बारायहैनो नागिरदों डेटखौ लेंहरखानायसो खालामजायो आरो ना सोरबाफोर फैबा अखानायै थांनो जे दिनखालि थांनो मोनाखैबा अखानायैनि थाखाय खालामजायो दा जों थांगासिनो टाउन बियो अल मार्केट टाउना गिदिरानोलाय मालाय नै गारिया एखे गोजाबाव बा बोथोरा बरिया नुबाय नायलाय हाजोखौ स्रां जानायजों आरो रेडि जाजोब्बाय जों दा फुरा नै बेग सेग खाजोब्बाय बरिया नुबायलै बै बरफखौ बा थांनो मोनबा हामगौलै बरफ hey usah bayi itu dan dengar ini kos bawa dia enggak mana habis bayi gerakan dengan gua naik kereta video game akhirnya aku mencoba jangan dulu manusia jam जाबायसोलै माथो बेलाय थांनो मोना जाखो जोंना गारि गिदिरखौ हगार हरनांगौ जायो लामायाबो फिसा थाथ'नानै थाथ'नांलायबाय नै गारि गिदिर फैदों थांनो नांसिगोनलाय थांनो गैला थाव गंसेल'सो हेल' नै दसे फट' सथ' लालायबाय नैबेयाव एसे ब्रेक लाबाय सिनारिया मोजां नालाय बेनिफ्रायनो एसे लालांखाबाय बिराद बरफ खि बरफखा मोजां जायगाया ओमफ्राय बारा गुसुबो नङा गरम मोनफैदों एसे ओमफ्राय बाइक सालायबा आखाइ नांबा एसे गुसु मोनो आरोना गुसुबाबो नै सासे फिसलिं फुंगासिनो आंनाबो गावजोब्बाय नालाय मोखांना बुस्थुयावलाय फिसलिं नङा बे लिपस्टिपसो जिखुनु जायो नै ओरै सोरबा भिडिअ खेबलायगासिनो फट' सथ' लालायदों नै माबायदि मोनदों फिलिंसा बरिया मैयाथ' फैनो मोनासै मैया फैनो मोनासै दा एसे मोजां मोनबाय बरिया इन्जय सिगाङाव गोलैबाय थांसै नै बिदि गारिखौ हगार हरग्रोजोबनांगौ जायो बे गारि गिदिरखौ हगार हरग्रोजोबनांगौ सेस नै जों हगार हरग्रोनांगौ आरो हगार हरनायनि खारनबो दं नै बिदियाव ब्लेगास जायोना गेब्रुयो आरो मोजां जायो नै बर' गोलैदों हनै जा गोलाव लाइन जालायबायलै नै एकदम गोलाव लाइन जाबायलै माथो
Wah. Muci baनायदों nih muci. Nih. Gimana? Tinggi kau dah. Sekali, nih jenis kaneri, ini ya. Berat lah sih. Aku bisa beli. Susu karena mana? Jumlah hangar lama jangan sampai. Sanggih start lagi nih, Pak. Ayo sana dong ya. Kari kau ni sini. Garik sih gari. Borop jeng sebenarnya bisa ngerasa. Harus nilai baik. Lama nih, lasi. Hei, ini kalau sampai, hàng nó mới đi ngừ, đây ạ, hàng nó vậy, hàng nó sẽ dừng đó này. Làm em bisa beli, kelas nomor ngomong ya. Hạt năng lại vậy đấy. Hạt năng lại vậy. Suhi marsian ya bumla suhi marsian. Inti kalau namanya? Insek. Inti kalau namanya? Kalau nun baik suhi marsian tu bumla. Ada bumla. Return. Para gue rasa pura-pura keluar ini dia tuh. Mati lego thang sana. Jumlah orang juga para pura-pura kewas saya. Aku start guna lagi sih saya. Return fixinबायलै जोङो return fixinनानै मादुर लेकआव थांनो हायासै बिराद बरफ रोजा लामाया साफा खालामनाय नङा जों दा फैयै फैनानै नैबे जायगायाव सफैबाय नै दसे बेरायबाय बरफ नो फट' खेबनोसैलै नै जायगा मोजां मोननायखाय फट' खेबलायबाय गैलालाय खामख्रुख्रुख्रु जाजोब्बाय सेस जिबौ रुंगुनाय बायदिसो जाबाय मोखाङानो नैबेयाव एसे इन्जय खालामदों नै फट' सट' खेबलाबायबाय नै दे लागाव फट' खेबदों वाह मा खालामदों नुबाय इन्जयफ्रा मायाव नुबाय नै मा गेलेदों नै होसिगोन सासे लागाव माबा मोनदोंहाय माबा बरफआव थाथाव गोजांनाय मोनलानो होहाबो नै नुवाखै
दसे टावाङाव नै दसे साहा लोंनोसै ओमफ्रायबाव साहा लोंनो ब्लेक टि लाल साहा बुद्ध सिम्पोलाव साहा लोंनो नै लाल साहा केसिटार गोदै गोथावबो साहा लोंदो ओइ बर' भाजोखौ नाहरदो बरियाखा होनदो मनेस्ट्रियाव फैलायबाय टावां मनेस्ट्रियाव नै agar mi boleh nih hello cutie hello थाबायबाय sih थांफिनसैलाय एसे हाखु दाखु जाबाय टाइमाबो जाबाय नालाय एसे थाब थांनांसिगौ ओरैजाय हाखु दाखु जाबाय जाङाव थाहैनोसै आयौ बेखौ बरिया नुदोंमोनलै नै बुवा थांफिनसै The next day. दा मोनसे जायगा देखायनो आं दै Oh, the sight of you brings the fight in me, makes me wanna move. Fingers down your spine, looking in my eyes, feel your hands on जां वाटारफलाव सफैलायबाय बेरायफुंजानि नै जां वाटारफल बुरिया मस्त जिंदगी है रे हमारा सुबह सुबह वाटरफॉल में आ गया हम लोग तन्हा है तन्हा है तन्हा है मिथिबाय udah थांफिनसै एबारहाय जां वाटारफलनिफ्राय थांफिनसै बारा गोबाव थाखायासै दसेल' थाबाय ओरैनो माथो खालामनो बेखौलाय वाटारफलावलाय दा बानायसो मोनो फट' खेबलाबायबालाय मोजां नुयो आरो थांनोसै थांफिनसैलाय बेनिफ्राय ओंखारसै आरो हाबै हाबै लेटेस्ट जालांगासिनो जोंना चाइनाजों वार जानायनि काहानिनिफ्राय ओंखारबाय जों दा वार मेम'रियेलनिफ्राय सेला टानाल मोनफैबाय नै टानालसिम थांसै एबार थांनायाव Kanan warna itu juga kuat tadi, Pak. Gimana?